बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा बे जाबाय दुखुनि खौरां आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया दा रायजोफोर जों जानजि खाफ्रानांगोन सिलाय लानाय समाव गोरोन्थि मावनाय समाव बमा बारुद होनाय समाव मानसि गावनाय मानसि लांखारनाय समाव बिथांमोना जोंखौ सोंखारिबाय आयेन जाबसिनानै होबाय दिनै सावरायनाया सोलिगासिनो दङ मोजां थासारि फैबाय बे मोजां थासारियाव जेरैबायदि आखलखौ भारत सरकार आसाम सरकारा बर'फोरजों दिन्थिनो नागिरदों बेवहाय खिन्थु बर'फ्रा खौसे जानांगोन रायजोफोर सम सफैबाय दिनै जों बिथांमोननियाव सोंलु सोंनांगोन सोरबा हारिनि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों थिगानो दङ नाथाय जोंनि हारिनि 5,000 मानसि बुथारग्राफ्रा बहा खारखो बिसोरखौबो फासि होनांगोन रावखौबो एक्सकिउज खालामनाय जानाय नङा आरो जि खालि फासि होगोन ओइ खालिनिफ्रायनो समायखिरा लानांगोन जेब्लासिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर जिरायनानै थानो मोना बे जायानो जाथों बियो सासे बर' फिसा दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों मा आखल बेलाय इलेक्सनफ्रा सोमावसाराखै नामा इलेक्सनफ्रा मानसि बुथाराखै नामा आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव सोरखौ फासि होदों आसाम सरकारा सोरखौ फासि होदों बर' दिनै दिल्ली सरकारा बिथांमोननि एजेन्सिसफ्रा मा खालामदों दिनै नुवाखै नामा बिथांमोना रायजोफोर जोंखौ खुगा गैया होननानै रायजो गैया होननानै आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन जों आरो सहायनानै थागोन बियो कुनु दिन जानो हाया रायजोफोर बे कुनु दिन जानो हाया जेब्ला बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों जोंनि आइजोफ्रा राजा लामायाव ओंखारदों जेब्ला बर' जोहोलावफोरखौ नायगार गावथारदों जोंनि रायजो राजा गोरिब गुन्द्रा आइ आफाया राजा लामायाव ओंखारदों आरो दिनै बर'फ्रा खौसे लेखा गोरों लेखा रोङै बयबो खौसे बर'फ्रा दिनै साफ्रोमबो बर' फिसायानो बड'लेण्डनि थाखाय बर'नि सोमावसारनायनि थाखाय खौसे आरो बेबायदि समाव जुदि सरकारा जोंनि हारिखौ धंस खालामनायनि हाबाफारि लायोबा बेखौ जों कुनु दिन सहायनो हानाय नङा रायजोफोर दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन